खुलुमबाय गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजां दं लोगोफोर इसोरनि अननायावहाय बेनिफ्राय आं दिनैहाय संनायनि भिडिअ लाबोआखै लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैहाय ना गुरनायनि भिडिअ लानानै फैनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय आं नाखौ गुरखांबाय आरो ओमफ्राय आङो देखायलांबाय थानोसैल' ओरैनो बेनिफ्राय नाया दहायनो गुरदों खयथा जागोनथाय 9ता जाबायमोन 9तायावनो गुरदों आङो लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंना नाया नाथुरा दिनैहाय फाग्ला जानाय बायदि ओरैबायदि जेव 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 दावखादों ओमफ्राय आं मैथा खानो थांनायाव बोरैबा थाग थिग नुसनदों आरो फुख्रियावहाय ओमफ्राय जेखाइ लांफैनानै जि हसिन हबाय आरो आङो ओमफ्राय आं आधा केजिसो जागौमोन लोगोफोर आङो फोरानजोब्बाय दा ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर जोंना नाथुरा फुख्रियाव फाग्ला जाजोबखो ना माखो दावलाजोबथारबाय नायसाय नै हासुमुथ्राबो दङ बुरजा मोनथारो नो खनथामगासेयावनो लाबो नाबो दं गासिबो दंलै थैलाजोबसिगोन नामा सान्दुंजों ओइ नास्राय नै नास्राया नै आयु नास्राय बारा गोलाव गोलाव खुरनो हालाय थाखाय दाननानै थाखाय मावफिनांगौसो नै नाथुरखौ जोंहा फोरानजोब्बायसो लोगोफोर ओमफ्रायहाय दा गोरान फोराननानैसो जानो होननानैहाय फोरानजोब्बाय आरो गोथाङै जाला जोङो अराव फोरानगासिनो दं नै दायो नै लोगोफोर नाथुरा आंना रानबाय दायो ओमफ्राय आङो बयामाव सोनानै दोनसै आरो बेखौ एफा एफा होनानै जाबाय थानांसिगोन नै जा मोजां लकेल नाथुर नालाय नै न'नि फुख्रियावनो मोननाय लोगोफोर ओमफ्राय नैबे नायाहाय हजोंनि आइमोनहा हरफानायसो आरो दहायहाय बयामाव सोनानै दोनसै जाबाय थानोसै एफा एफा होनानै